আমি 7 জানুৱাৰীত বিটিআৰ যেটো একৰ্ড এই একৰ্ডটো সেলিব্ৰেট কৰিম আৰু ইয়াত আমি আৰু তাৰ পিছত এই 5 বছৰ যে আমি সরকার মাनगोनां प्रमद बर' बिथाङा जेब्ला स्पिच लाखियो बेफोरबायदि होननायखौ जोङो खोनानो मोनबाय थायो। दा बेनि सायाव जोंहा जेबो बुंनांगौ बाथ्रा गैया, नाथाय जों खोनायो आरो खोनानाय बाथ्राखौ जों बुंदों बेफोरबायदि खोनायो नालाय, नङा होमबा? এই 5 বছৰ যে আমি হ'বলৈ গৈ আছে আমাৰ সরকার আৰু লগতে শান্তি চুক্তিটো যে 5 বছৰ হ'ল, ইয়াত যে যেটো উদ্দেশ্যত চুক্তি কৰিছিলে এই উদ্দেশ্যটো সম্পূৰ্ণভাৱে সফল হৈছে, শান্তি সম্প্ৰীতি নিৰাপত্তা সকলো দিশত। दा मानगोनां प्रमद बर' बिथां बुंनाय बायदि जाय गोजोननि थांखिखौ लानानै बिटिआर पिस एकर्डखौ खालामनानै लाना फैनाय जाबाय आरो बे बिटिआर पिस एकर्डआ गोजोनै फैयै 5 इयार्स कमप्लिट जानो थांगासिनो दङ। बिदि बुंगोन ना बुङाखै? बुंदों। बे बिटिआर एकर्डनि उनावहाय मानगोनां प्रमद बर' नोंथाङा सिएम जानो हाबायलै, जोबोद मोजांनि बाथ्रा। बे नोंथांनि पार्सनेल आन्दोनि सिमांमोनबो जानो हानाय, जाय सिमांखौ नोंथाङा दिनैयो बे थांनाय बिटिआर एकर्डनि गेजेरजों साक्सेसफुल खालामनो हाबाय। जोबोद गोजोनथावनि बाथ्रा, साबायखर बावगोन, आंबो गोजोननाय बावहरो नोंथांनिसिम। नाथाय बे बिटिआर एकर्डनि गेजेरजों जेरावनोखि बिटिआर पिस एकर्डआ 5 इयार्स कमप्लिट जानो थांगासिनो दङ, कमप्लिट जानायनि लामायाव, नंगौना नङा? दा बे 5 इयार्स कमप्लिट जालांनायसै समसिमहालागैबो मानि थाखाय मा जाहोनाव मानगोनां रन्जन दैमारि साराबो उदां जानो हादिया, लोगोसे जायफोर एनडिपि ब्रादार्समोननि नांनानै थानाय जा केसफोर आरो जायफोर एनडिपि ब्रादार्समोना जोबथेसालियाव दिनैसिमबो जोबजानानै दङ, बैफोर मानो उदां जानो हादिया? बेसो सोंथिया। आरो बिटिआर एकर्डनि उनावहायबो जाय एनडिपि ब्रादार्सफोरनि मोननांगौ रिहेबिलिटेसन, मोननांगौ मोनथायफोर आरो जायफोर एनडिपि ब्रादार्सफोरनि मुंख्लं नखरफोरा मोननांगौ मोनथायफोर, बैफोरो दिनैनि बे समसिमहालागैबो मानो मोनफुंजोबदिया, मानो होजोबनो हादिया? जाहोना मा? पलिटिक्स खालामदों गावनि नखरावनो। पलिटिक्स खालामनो रोंदिया नोंसोर गुबुनजों, गावनि नखराव गावनि बर' हारिनि सोरबा बर' फिसाफोरनि सायाव पलिटिक्स खालामनोसो नोंसोरो माने पलिटिकेल फिल्डआव थांनानै जों रायजो राजाखौ थगायनानै रायजो राजानि बेसेन गोसा भटखौ माने लाग'खांनानै आरो जों बर' हारिनि बर' फिसाफोरनि सायावनो माने पलिटिक्स खालामनोसो थांदों। लाजियाखसै? पलिटिक्स रोंगौ नोंसोरो? पलिटिक्स रोंगौ? बेनो पलिटिक्सआ। जोंनि हारिनि थाखायसो पलिटिक्स खालामनो थांखो ना जोंनि हारिनि सोरबा बर' फिसाफोरखौसो पलिटिकेलि हेरेसमेन्ट टर्चार खालामनो थांगोन नोंसोरलाय? लाजियाखसै? लाजियाखसै? नोंसोरनोमोन सं थांनाय बबेबा मोनसे गोलाव समाव हारिनि बाथ्रा बुंग्राया, हारिनि सिमांनि बाथ्रा बुंग्राया, जों गासै बर' हारिनि रायजो राजाफोरखौ लानानै गोदै हारिनि सिमांनि आन्दलन खालामबोनाया, नाथाय दिनै पलिटिकेल फिल्डआव फैखांनानै बैफोर मा बावगारजोब्बाय ना? बै थांनाय समाव नोंथांमोना ओरैनो खुगायावल' बुंफ्लानानै जों रायजो राजाफोरखौ जाम्बा जाम्बि खालामबोदोंमोन नामा? बेनो सैथोआ रायजो राजा नोंथांमोन। बिसोरनि जा थांखि, जा सिमां दंमोन गोसो सिङाव, बेखौ जाफुंहोनो हायागौ मानि बिसोरो जों रायजो राजानि सिङाव गोदै लेक्सार मारिबोबाय थादोंमोन हारिनि बाथ्राफोरखौ लानानै। दिनै बिसोरनि थांखि सिमाङा जाफुंबाय, जायनि थाखाय बिसोरो दिनै जोंनि बर' हारिनिनो बै बर' बिदा फंबायफोरखौ दिनै सिनायला। बे पलिटिकेल प्लेटफर्मनि गेजेरजों जायफोर पावारफोरखौ, जायफोर गोहोफोरखौ जोंनि हारिखौ आगानसे दावगालांहोनो थाखाय बाहायनो सुजुग सुबिदा मोनदों, बिसोर बेखौ बाहायनो गारै मा खालामदों? जोंनि हारिनि सायावसो, जोंनि हारिनि बर' फिसाफोरनि सायावसो पलिटिकेलि टर्चार खालामनायखौ बिसोरो मावदों, नुदों, जोंबो नुदों, मिथिबाय, जोंबो नुगासिनो दङ, नायगासिनो दङ नोंसोरनि बै सानैसो पलिटिकेल लिडारफोरनि थावथिना फावथिनाखौ, मिथिबाय? फैबाय थानाय समाव समानो साजा होगोन नोंसोरखौ, मिथिबाय? गोसोआव लाखिखा। आरो बैफोर माखासे नुथायखौ, जाथायफोरखौ मिथिखासेयावबो जोंनि बिटिसिनि दानि सिएम मानगोनां प्रमद बर' बिथाङा गावनि खुगायाव बेफोरबायदि गोजोननि बाथ्रा, खुसिनि बाथ्राखौ बुंनायाव बिहा लाजिनाय गैया, साननाय गैया। खुसिया दिनै जादों, नोंसोरनि थाखाय जानो हागौ, नाथाय जोंनि बर' माहारिनि, बर' हारिनि थाखाय जायाखै। दिनै जाय एनडिपि ब्रादार्समोना जोंनि बर' माहारिखौ सुंथानो थाखाय, रैखाथि होनो थाखाय, बर' माहारिनि थाखाय मोनसे आलादा रायजो सोरजिनायनि थांखिजों बिथांमोना आखायाव आइजें लानानै गावबा गावनि जिउखौ हारिनि थाखाय बावसोमखानानै, न'खरनि बिमा बिफा बिदा फंबायखौ बावगारनानै हारिनि थाखाय बिसोरो नांहैदोंमोन। दिनै बैसोरखौ जाय बिटिआर पिस एकर्डनि गेजेरजों लानानै फैनाय जादों, बैसोरखौनो आरो दिनै इउसलेस खालामफैदों जोंनि हारिनिनो बै सानैसो लुबैसुला, गादि लुबैसुला लिडारफोरा। लाजिनाय गैया बिसिनाव। सम्पति मोनबानो गोजोनग्रा, गावसोरनिखौ मोनगौबानो गोजोनग्राफोरनाव लाजिनाय गैया साला।
बेफोरबायदि लिडारखौ जोंनि हारिनि रायजो राजाफ्रा मा मेगनजों नायनानै सापर्ट होबाय थाखोब्रा ना बेफोरबायदि हारि उलुग्रा रायजो राजाखौ थगायग्रा लिडारखौसो मोजां मोनो नामा रायजो राजाफ्राबो फैबाय थानाय समाव बेफोरबायदि मानसिखौ लिडार होननानैबो सनमान दाखालाम आरो बेफोरबायदि केरेक्टारनि आखुनि मानसिफोरखौ लिडार जाहोनो थाखाय जों रायजो राजाफ्राबो थुलुंगा दाहो सापर्ट दाखालाम जेराव दिनै एनडिबि ब्रादार्समोनखौ पलिटिकेलि गेम प्ले खालामहोनानै पलिटिकेलि डिभाइड एन्ड रुल खालामनो नाजानाय आरो पलिटिकेलि एनडिबि ब्रादार्समोननि गेजेराव गावस्रा होनो नाजानाय जायनि थाखाय दिनैनि बे समाव एनडिबि ब्रादार्समोननि गेजेरावनो दिनै गोदाननिफ्राय गोदान आफादफोरा जोनोम मोननो चान्स आरो सुबिदा मोनदों बेफोर मानि थाखाय जादों पलिटिकेलि हेरेसमेन्ट पलिटिकेलि टर्चार आरो पलिटिकेलि माखासे प्लेन पलिसिनि थाखाय बेफोरबायदि पलिटिकेलि सुजुग सुबिदाफोरा दिनै चान्स मोनबाय आरो बेफोरबायदि सुजुग सुबिदाखौ सोरनिफ्राय मोनदों सोर चान्स होदों होननानै बुङोब्ला बै जोंनि हारिनिनो लुबैसुला सानैसो लिडारफोरनि थाखाय दिनै बेफोरबायदि सुजुग आरो सुबिदाखौ मोनबाय जायफोरनोखि एसे एनै मोनबानो गरसे गरनै मोनबानो गोजोनग्रा आरो बैफोरबायदि सुबुंनि खुगायावनो जोंनि हारिनि सिमांनि गोदै गोदै गोबां बाथ्रा आरो बैफोरबायदि सुबुंनि खुगानि बाथ्राफोरखौ जोंनि हारिनिनो माखासे सुबुंफोरा खोनासंनानै गोजोमनानै बैसोरखौनो दिनै मिथिस्लाबियाव सापर्ट होबोदोंमोन थांनाय मोनसे समाव नाथाय दिनैनि बे समावथ' बिसोरनि गोथां सावगारिखौ जों रायजो राजाफ्रा नुबाय दा बिसोरनि गोथां सावगारिखौ नुखांनायनि उनावहायबो जों रायजो राजाफ्रा जुदि बिसोरखौ सापर्ट आरो थुलुंगा होनो थांबावोब्ला गोरोन्थिया सोरनि जागोन जों रायजो राजानिसो गोरोन्थि जागोन नंगौना रायजो राजा नोंथांमोन बेखायनो फैबाय थानाय समाव जोंनि माहारिखौ दैदेननो थाखाय मोनफ्रोमबो बिथिंनि गेजेरजों पलिटिकेलि नन पलिटिकेलि जिखुनु मोनफ्रोमबो बिथिंनि गेजेरजों जोंनि माहारिखौ दैदेनलांनो थाखाय जोंनि आद्रा थानाय सिमांखौ जाफुंसार होनो थाखाय जोंनि माहारिनिफ्रायनो माहारिखौ अनसायग्रा माहारिखौ लानानै सिमां सुजुग्रा बेफोरबायदि जोंनि इयुन जेनेरेसननि जोंनि बर' हारिनि बर' फिसाफोरखौसो जोङो सायख'नानै जों बेखौ फज'नानै जोंनि माहारिखौ दैदेनलांनो थाखाय जोङो सुजुग सुबिदा होनांगौ दिनैनि बे समसिमहालागैबो जों बेफोरबायदि जाथायखौ खोनानो मोनो आरो नुनो मोनो जे पलिटिकेल थासारिनि माखासे कन्डिसनफोरखौ लानानै गावबा गावनि पार्सनेल इसु खालामलायनानै फाइट खालामनाय बुलायलायनाय होसोलायनाय होसोग्लुंलायनाय बेफोरबायदि जाथायखौ जों नुनो मोनबाय थायो एसेबां थार्ड क्लास लेभेलनि सुबुंफोरा जोंनि हारिनि गेजेराव दिनैसिमबो दङ आरो बेफोरबायदि सुबुङानो बबेबा मोनसे समाव फैयै फैयै जोंनि हारिखौ जोंनि इयुन जेनेरेसनखौ दैदेनलांनो जुदि सुबिदा मोनसे प्लेटफर्म मोनोबा अब्ला जोंनि हारिया जोंनि इयुन जेनेरेसना बबे लामाखैजा थांगोन रायजो राजा नोंथांमोन साननो गोनां बाथ्रा मिथिबाय पलिटिकेल प्लेटफर्माव जों बयहाबो गावनि गोसोनि लुबैनाय बायदि गावनि गोसोनि मोजां मोननाय बायदि जों बबेबा मोनसे पलिटिकेल पार्टिखौ सापर्ट खालामनो हायो सोरबा सासे पलिटिकेल लिडारखौ जों सापर्ट खालामनो हायो बे बाथ्राखौ लानानै सोरबा सुबुंफोरा सोरबा सोरखौबा सोंखारिनो हानाय राइट्स गैया मोन्थाय गैया बे बाथ्राखौ गोसोआव लाखि नाथाय बेफोरबायदि बिथिंनि सायावनो जोंनि हारिनि गेजेराव ओरैबायदि सुबुं दङ साला आमखाया बिपिएफनि साला आमखाया इउपिपिएलनि हैद साला बिखौ लेंहरनाङा बिखौ जेबो खबर होनाङा बियो बिपिएफनिसो बियो इउपिपिएलनिसो बेफोरबायदि सोंखारिलायबाय थानाय आरो बेफोरबायदि प्रब्लेमा बर' हारिनि मोनफ्रोमबो गामियाव जानायखौ जों नुनो मोनो एसेबां थार्ड क्लास लेभेलनि आरो बेफोरबायदि सोंखारिग्रा बेफोरबायदि बुंग्रा मानसिखौसो जोङो नोजोर लाखिनांगौ बेबायदि सुबुङा जोंनि हारिनि गेजेराव थायोब्ला जोंनि हारिया जेब्लायबो बेफोरबायदिनो गुबुंले जालांबाय थानो चान्स मोनबाय थागोन बेखायनो बेफोरबायदि मानसिखौ चान्स होखानाङा खनसेनो गादबनानै दोनखानांगौ आरो बेफोरबायदि सिस्टेमनि मानसिखौ जोंनि माहारिनि मोनफ्रोमबो बिथिंनि बेलायाव जेबो स्कप होना जेबो चान्स होनाङा मिथिबाय रायजो राजा नोंथांमोन फैबाय थानाय समाव जों बेफोरबायदिनो इउनाइटेड जानानै जोंनि माहारिखौ मोजांनिफ्राय मोजां गोख्रोंनिफ्राय गोख्रों गोजौनिफ्राय गोजों खालामलांबाय थानो थाखाय जों बयबो इउनाइटेड जानानै स्टेन्ड खालामलांखानांगोन लोगोसे जोंनि बर' हारिनि गेजेराव माबाफोर जुदि दुंहाव थासारि सोमजियोब्ला फार्स्ट अफ अल जों बेखौ बोरै हाया निउट्रेल गोरलै लामाजों जों बेखौ सल्भ खालामनो नाजानांगौ नंगौना नङा रायजो राजा नोंथांमोन बे गरमजों गरम जेबो खामानि जायाथ' सोरखौबा बुनानै नोङो गियान होनो हाया सोरखौबा बुनानै नोङो बुजायनो हाया बुनानै जुदि प्रब्लेमा सल्भ जायोबा बुलायलायनानै थैलायजोब नंगौना नङा रायजो राजा नोंथांमोन सिदा बाथ्राखा आंना बेखायनो बयबो गुरैयै सान गावबा गावनि ब्रेनखौ बाहायनानै निउट्रेल गुरै कुल माइन्डआव बिजिरलायनानै जोङो सान्थि लामाजों जोङो आगान सुरलांबाय थानांगौ खुलुमबाय जै बर' हारिनि जै बर' बिमानि